दावराइजार बगामाथि लावखार ओंखाम जानाय जायगायाव लावखार ओंखाम जानो फैनाय बयनिसिमबो जोङो आइ आफाद आरो सामलाय आफादनिफ्राय गुरै खावलायहरनाय दावराइजार बगामाथि लावखार ओंखाम जानाय जायगायाव आसाम सरकार आरो आयेन आफादा मोनसे समाय खानानै होनाय जादों फुंनि 6 रिंगानिफ्राय मोनानि 4 रिंगासिम बेखायनो बयखौबो जाहाथे आसाम सरकार आरो आयेन आफादा खानानै होनाय समखौ लक्ष्य लाखिनो थाखाय जोङो बयखौबो खावलायहरनाय जाबाय आरो लोगोसे जोङो ससाइटिनिफ्राय बयखौबो खावलायहरदों जाहाथे नोंथांमोना लोंना जानानै दावराव-दावसि खालामा बथल सिफाया आरो गुबुन स्टाफजों थांनानै दावराव-दावसि खालामा गाज्रि बेबहार खालामा बेखायनो जोङो ससाइटिनिफ्राय आरो आयेन आफादनिफ्राय बयखौबो खावलायहरनाय जादों गोजोन्थों। बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ साखोन-सिखोनै सामलायगासिनो दं सामलाय आफादा। आसाम सोरखारा बे नेमखान्थि खानानै होनाय बायदि मोनफ्रोमबो नेमखान्थिखौ मानिनानै सोलिगासिनो दं। थिखानानै होनाय समखौ गनायनानै बे नेमखान्थि खानानै होनाय बायदि मोनफ्रोमबो नेमखान्थिखौ मानिनानै सोलिगासिनो दं। आसामनि मादावनो सिनायथि मोननो हानाय भारत भुटान साखाथियाव थानाय बगामाथि दावराइजार लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव आसाम सोरखारा माखासे नेमखान्थि खानानै होनायखौ नोजोर लाखिनानै मोनफ्रोमबो बिथिङाव मोजां रोखोमै बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनि सामलाय आफादा मावफुंबोगासिनो दं होननानै फोरमायदों। आरो बगामाथि दावराइजार लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव गुबुन गुबुन जायगानि लावखार ओंखाम जानो फैग्रा बिथांमोनखौ बगामाथि लावखार ओंखाम जानानै न' फारसे मोजाङै मोजां थांफिननो थाखाय मोनफ्रोमबो लावखार ओंखाम जाग्रा हान्जाखौ गुरै खावलायहरनाय जायो। बेनि अनगायैबो गारि सालायगिरि बिथांमोनखौ जायखिजाया फेग्रा मुवा बेसाद लानो होआ होननानै बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनिनि गाहाय दरखंआवनो बिथोन होखानाय जायो होननानै फोरमायदों बगामाथि दावराइजार लावखार ओंखाम जाग्रा थावनिनि सामलाय आफादा। मा रोखोम सोलिदो दायो बगामाथि पिकनिक स्पट? दायो जोंहा दावराइजार इकोटुरिजम ससाइटि एनजिअनिफ्राय जोंनिसिम सफैनो हानाय बड'सा निउस लोगोसे आर'नाइ रादाब नोंथांमोननिसिम जोंनिफ्राय साबायखर बावो। गिबियाव दायो जोंहा दावराइजार लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव जोंनि दावराइजार इकोटुरिजम ससाइटि एनजिअआ जि गभर्नमेन्टआ रुल बायदियै नेमखान्थि SOP जि गाइडलाइन होदों बे नेमखान्थि बायदियै जों मोजाङैनो सालायगासिनो दङ। बे नेमखान्थि बायदियै मोजाङैनो सोलिलांगासिनो दङ। ओमफ्राय बेराफारसेथिं जेरै मानसिफोरा फैदों बेबायदि ड्राइभारा जाथिनिखि लोंनाय जानायखौ खालामा जों बिनि थाखाय गुरै खावलायहरनाय थायो। गासैबो जोंनि बगामाथिसिम सफैनो हानाय लावखार ओंखाम जाग्रा जायगासिम लाबोनो हानाय ड्राइभार बिथांमोननिसिम जोंनि एनजिअनि जानानै गुरै खावलायहरनाय थायो जाथिनिखि लोंना जानानै बेवहाय गारिखौ सालाया आरो थांनायाव बगामाथिसिम सफैनो हानाय जिखिनि लावखार ओंखाम जाग्रा सुबुंफोरखौ मोजाङै मोजां जेरैबायदि लाबोदों न' फारसेनिफ्राय बगामाथिनिफ्राय न' फारसेसिम मोजाङै लांफिननो थाखाय जोङो गुरैयै एनजिअनि जानानै खावलायो बिथांमोननिसिम। जिहेतु सरकारा गोबां नेम खादों जिहेतु नोंथांमोना जे टाइमनि बेलाबो खादों नोंथांमोना बेफोरावबो नोजोर होदों नामा? जोङो टाइम टेबोलनि खेथ्रआव जोङो गभर्नमेन्टनि जिबायदि इन्सट्राक्सन SOP जि होदों दा बे हिसाब बायदियै फुंनि 6 रिंगानिफ्राय मोनाबिलि 4 रिंगासिम जोंनि एनजिअआ गभर्नमेन्टनि रुलखौ जों फालिनो थाखाय जै खालिनिफ्राय एनजिअनि गभर्नमेन्टनिफ्राय जिखिनि SOP होदों बे SOP बायदियै जों फालिलांगासिनो दङ। जोंजों लोगोसे टाइमखौ नोजोर बोनानै 4 बाजिनि उनाव जुदि सोरबाफोर थालांबावोबा एनजिअनिफ्राय जोङो नायबिजिरजोबनानै क्लियार खालामनाय जायो। लोगोसे बेखौ जेरैखि हाया मानो जों न' फारसे दैथायनो थाखाय जों एनजिअनि जानानै साखाफारा जानानै गसंना दङ दाहालागि धन्यबाद होनानै जों आसा फारियो जिखिनि बगामाथिसिम लावखार ओंखाम जानो सफैनो हादों बिथांमोनखौ जोङो जोंनिफ्राय एनजिअनि जानानै साबायखर बावो। मोजाङै फैदों मोजाङै थांदों थ' बेखिनियानो आरो जेनेबा दायो जाय बिथांमोना बगामाथियाव जे लावखार ओंखाम जाफैनो जे बोथिसे ओंखाम जाफैनो होनना सानदों बिथांमोनखौ मा खावलायनो लुबैयो? दा बिथांमोनखौ जोङो एनजिअनि जानानै गाहाम हिसाबै जोङो खावलायहरो मागो फोरबोखौ जोङो लोब्बा लाखिनानै बिथांमोननि फारसे जोङो आसाफारि हरनाय थाबाय जुदि बगामाथिसिम लावखार ओंखाम जानो फैयोब्ला गाहामै सफैनो हागोन आरो सफैनानै ड्राइभारखौ जाहाथे लोङा जायानो आरामै दैथायहरनो थाखाय जोंबो साखाफारा जानानै दङ। गावसोरनि जिखिनि टीमनि मानसिफोर दङ बिथांमोनाबो ड्राइभारफोरखौ
लोङा जाया लाबोनानै जेरैखिनि लाबोदों न'निफ्राय बेबायदि न'सिम लांफिननो थाखाय जोङो खावलायो आरो रायजो राजाफोरा मोजाङैनो जोंखौ फालिलांगासिनो दङ जेखिना फैदों मोजाङैनो फैगासिनो दङ थांनायाबो मोजाङैनो थांगासिनो दङ थ' जोङो बिब्दिनो जों सालायलांगासिनो दङ NGO-खौ जोंनि जिखिनि नेमखान्थि दङ NGO-नि आरो गभर्नमेन्टनि दा बे नेमखान्थि बायदियै लावखार ओंखाम जानो फैनाय दाब दाब जायगानिफ्राय आसाम आरो BTR हालामनिफ्राय सफैनो हानाय जिखिनि लावखार ओंखाम जागिरिफोर बिथांमोना जोंनि NGO-नि रुलफोरखौ मोजाङैनो फालिगासिनो दङ मोजाङैनो फैदों मोजाङैनो थांगासिनो दङ दा जोंनि नेमखान्थि फालिनायखौ बिथांमोना गोसो गोरबोयै बरायनानै आजावना लादों जों बेखौ बिराद NGO-नि जानानै गोसो गोरबोजों साबायखर बावो बिथांमोननिसिम दा फैबाय थानाय समाव जेरैबायदि नेमखान्थि दङ बेबायदि फालिलांनायखौ जों NGO-नि जानानै गुरै आसा फारि हरनाय थायो गासै साफ्रोमबो जिखिनि लावखार ओंखाम जागिरिफोर दङ जोङो गिबियावनो बड'लेण्ड आरो आर'नाइ रादाब नोंथांमोननिसिम जोङो ससाइटिनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो फैबाय थानाय मागो दमासिनि गोजोन हामग्लायनाय बावहरबाय दा जोङो दावरायझार बगामाथि लावखार ओंखाम जानायाव जोङो ससाइटिया आयेन आफाद आरो गभर्नमेन्टआ जिथु मोनसे नियम खानानै होदों बै नियमफोरखौ जोङो फल' खालामनानै जोङो बयखौबो रिकुवेस्ट खालामदों लावखार ओंखाम जानो फैनाय बयखौबो जोङो रिकुवेस्ट खालामदों जे आसाम सरकार आरो आयेन आफादा जे आयेन खानानै होदों बेखौ मानिनानै सोलिनो थाखाय बे लेखायै बयबो मानिदों जोङो जोबोद गोजोनदों मानिनानै सोलिदों थेवब्लाबो जोङो आयेन आफाद आरो आसाम सरकारा जिथु आयेन खानानै होदों बेखौ जोङो बयनोबो जोङो फोसावो जोङो पार्किं गेटआवबो जोङो गारिफ्राव बुंनानै हरो बेनिफ्राय आरो जोङो जेब्ला जोंनि नैबे स्पटआव फैयो बयखौबो जोङो स्पटआव जोङो जेराव जादों जेराव पिकनिक स्टाफा थादों बे जायगायाव थांनानै जों बयखौबो खावलायो आरो माइकिं दङ दा आं नैबे बुंनाय बायदि जायो नैबे माइकिंजोंनो आंनो बुङो बयखौबो जोङो खावलायो आरो आसाम सरकारनि जिथु आयेन आरो जोंनि प्रखाखना जिथु आयेन बेखौ जोङो ससाइटिनि जानानै जोङो बयखौबो खावलायो बे खावलायनाय लेखायै बयबो जोंखौ मानिदों आरो आसाम सरकार आरो आयेन आफादनि जिथु खानानै होनाय नियम बयबो फालिदों जोबोर मोजां जादों आरो दा इयुनाव जायफोर बगामाथि लावखार ओंखाम जानाय जायगायाव फैनानै रंजानो नागिरो जों बिथांमोनखौबो खावलायगोन जाहाथे नै बिथांमोना फैनानै जेबो उसुबिदायाव गोलैनो गोनां जाया जोङो बेखौ जोङो ससाइटिया गोख्रोङै जोङो बिथांखि लायो बा हेफाजाब खालामो सोरबा लामा आन्दायनानै थालाङो लोगोफोरा गारना गालाङो जों बिथांमोनखौ जोङो जोंनि ससाइटिनिफ्राय जेसेबां हायो जोङो जोंनिफ्राय हेफाजाब खालामो जोङो पुलिस प्रखाखनजों जोङो खबर लालायनानै बिथांमोननि जोङो सहाय लानानै बिथांमोनखौ जों हेल्प खालामो लामायाव सोरबाफोर एक्सिडेन्ट जायोब्ला जोङो आयेन आफादनिफ्राय प्रखाखननिफ्राय जों हेल्प लानानै जोङो डाक्टर लिंहरनानै जोङो एम्बुलेन्स लिंहरनानै जोङो हरो ओंखायनो जोङो आसा फारियो जोंनि बगामाथि नैबे लावखार ओंखाम जाग्रायाव जाय बिथांमोना लावखार ओंखाम जानो फैयो बिथांमोननि थाखाय जेबो उसुबिदा गैया बेयाव माबाफोर उसुबिदा जायोबा जोङो थोंजोङै जोंनि ससाइटिया गोख्रोङै जोङो राहा लायो आरो ओंखायनो जोङो बयखौबो जोङो बुंनो हायो जोंजों पुलिस प्रखाखना जोंजों हेफाजाब खालामो आरो जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोंखौ हेफाजाब खालामो बयबो BTR आरो आसामनि बयबो सुबुङा जाहाथे लावखार ओंखाम नैबे बगामाथियाव फैनानै दान्दिसे रंजाफैयो नांलाय खमलाय खालामो बयखौबो जोङो खावलायो गोदान बोसोरनि जोङो बयखौबो मागो दमासिनि बयखौबो जोङो गोजोन हामलायनाय जासिनानै जोङो बगामाथियाव बयखौबो दान्दिसे सम फैनानै रंजानो थाखाय जों बयखौबो खावलायबाय